लोगोफोर, दिनै सानदेखाय जोंहा बाजाराव थांनो नागिरदों। ओमफ्राय जोङो काजलगाव बाजाराव थांगोन दा। ओमफ्राय थांगोना जाबाय जोंनि आइजों आंजों बाजार खालामगोन आरो ओमफ्राय माखासे नांगौ बुस्थुफोर लाबोनांगौ दङ। दा बे बाजाराव मा मा लायो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनोसै। दा नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ हायोबा नायलांफाबाय थादो। हाग्राफ्राव जि समायो। नै लोगोफोर, जों दा मोनफैबाय बाजार। ओमफ्राय दा नायनोसै मा मा लानाय जायो, नोंसोरनो देखायलांबाय थागोन लोगोफोर। ইমান বস্তু লৈ আহ। ঠিক আছে, কমাব লাগে, কমাই এটা আগতে দিছে না। दे नोंसोर। 650 टका। কত লাগে? एखेलगे मिक्स করে दे। बेबायदि उइकलि बाजाराव बाजार खालामनो बिराद इन्टारेस्टिं जायो। फुरा बार्गेनिंनि दावराव। जायफ्रा थांदों बिसोर मिन्थिखागौ जानो हागौ आरो जायफ्रा थाङाखै, जिउआव खनसे बेबायदि बाजार खालाम, बिराद जिउआव गोजोननाय मोनो। थिंख्लि लानोसै। బాగుంది. పాంచ్ లాగా ఉంది. పాంచ్ కాదు, రూయి లాగా. नै बिसोर मोननैजों एखे। ఉద్యోగాలు అనుకుంటున్నాను. गानफेराखैनो मानसिया। नैबाव सासे मादैयाबो मनिपुरि ज्वेलारिस फानदोंमोन। ओमफ्राय आंखौ लानो थिनदोंमोन बेस्रा, नाथाय आं लानो हास्लाबासै, मानो होनबा आंहा गुवाहाटियाव फैफिननांगौमोन नालाय। नाथाय बेखौ नुनानै गोसोआव प्राउड फिलबो मोनो, मानो होनबा जोंनि हिन्जाव माहारियादि इनकाम खालामनो हादों बेबायदि खस्थ' खालामनानै। खादा लाबावनांगौसो। नैबावबो फानदों। अबाव थांखो बे? थांबाय बैलाय नों होबाय फैदो सिजोनानै दख'ना बिदन बे बायनानै होनांगौ गानबाय बायदि मा जालायो लाफैदो। जोङो दा खादा लाबावनोसै। बैलाय बैयावसो ओरै खादा बाजार, दारहा बाजार। अमा बेदर फोरानग्रा बै सान्दांगाखौबो। बेयावनोमोन जों दाख्लै लानाया। मोजां मोनाखै, खिन्थु बैयावसो मोनदां जों दाख्लै लानाया। ओहो, बे जरावनोमोन, बे जरावमोन। गंनै नामा होनदोंना नोंथाया बेखौ? गंनै, ओं, गंनै लानोसै। उनाव मा? जेखाया जि मोजां मोजां दोनदो। नै बेखौनो लानोसै ना? हो। बै मैगंल' दोननायालाय मा जादों? लागानाय र' र'। मा जर फाङासो ना? नै बै गेजेरनिखौनो लानोसै दां। बैनावबो दंमोनदां हनै बेरा गैयानो। अबाव? बैयाव। बिसोर एखे गोजासो बिजनेस नालाय। गिदिर गिदिराबो नामा? लादो दे। दा खादा लाखांबाय, ओमफ्राय दन लागोन दा। खादाया नांबावगौ जोंनो। বিয়া দামটো। बेफोर गासैबो नांगौ बुस्थुखौनो लांफैबाय जोङो। दा खादा लाबो, खादाया दाख्लैना थोआखै, ओमफ्राय दा लांफैबावबाय। एसे गावल'खौ खम। दारहाबो लाबावबाय। खादा लाबोबाय। खादा लाबाय लोगोफोर। लोगोफोर, जोंना बाजार खालामनाया जाबाय, ओमफ्राय जों दा थांफिनसै। ओमफ्राय नै मेथाइ जाबाय। बाजार जाबा बेबायदि संग्रायबो लाबाय माइरं जावनो। संसार जानायाव। जानोसै जुलाफि। संसार जानायाव सान्द्रि संग्राय नङाबानो जाया। ओमफ्राय नै दा जुलाफिबो जाबाय, बाजारनि जुलाफि आरो मालाबा मालाबा बिदिखौबो जानांगौ। दिनैनि जोंनि बाजार खालामनाया बेनोसै। स' बाय एभ्रिवान।